जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जयेन्टलि जों बेवहाय मोनसे प्रेस मिट हाबाफारि लादों। बे प्रेस मिट हाबाफारियाव जोंजों लिंहरजानाय मिडिया फंबायमोननिसिम आङो एक्स एनडिएफबिनि जानानै गिबियावनो गोजोननाय बावहरबाय आरो मिडिया फंबायमोननि चेनेलनि जे फेमिलि बा बर' रायजो राजाफ्रा दिनै बे निउसनि गेजेरजों जे फंसे फंनै जोंनि बुंनायाव जाहाथे मोनसे जोंबो मोजां मोनसे सापर्ट मोनगोन, बेखौ मिजिंथिदों। दा बेनो जाहैबाय, थांनाय 27 थारिखआवहाय जोंनि एक्स एनडिएफबिनि गोबाव सम बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रनसायग्रा नाब्ला बा रन्जन दैमारि सारा हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय बा एक्स एनडिएफबिनि सासे फाउन्डार हिसाबै दिनै बिथाङा जेलाव दङमोन। जेलाव थाखांनायनि उनावहाय दिनै बिथाङा जेबाजि प्रसेस, बे प्रसेसा दिनै सिगांखिनियाव जोङो मोजां पजिटिभ जों मोनबाय थादोंमोन। बेनिफ्राय प्रेजेन्टलि जोंनि दानि जिथु बिटिआर सरखार, प्रमद बर' दैदेननाय, बिथांमोननि माखासे मेसेजफ्राबो जे जोंखौ सम सम बुङोमोन जे थाबैनो गगोन, थाबैनो क्लियार जासिगोन, बे मेसेजखौ बिथांमोनहा होबाय थादोंमोन। आरो जाय मानसिफ्रा बिथांमोननि फेमिलि, बिथांमोनहाबो सरखारनि जेबायदि आसा आरो एडभकेटनि जेबायदि मावनाय, माखासे केसफ्रा जे सिगांफ्राव उइद्र' जालांदों, बेफोरबायदि बुस्थुखौ नायनानै हयथ' जों बयबो एक्स एनडि हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै जों गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय थांनाय 27 थारिखआव जे मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे मा होनो मेसेज, बे मेसेजखौ लानानै दिनै जोङो जोंनि एक्स एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारिया जे आरोबाव मोनसे जाबर जिबन मोनसे बिफदआव गोग्लैबाय, बेखौ दिनै जों एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जोबोद दुखु मोन्दों। आरो हयथ' जोंल' नङा, गोबां बर' रायजो राजा, इन्टेलेक्सुयेल, जोंखौ मोजां मोनग्रा हारिफ्राबो हयथ' दुखु मोन्दों। बेनिखायनो दिनैहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय जेबा जे मोनसे फैसालाया फैयाखै, बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय आरोबाव जोंनि एक्स एनडिएफबि आरो दानि बिटिआर सरखार बिथांमोननि सायाव जोङो दिनै आसा आरो मिजिंथिदों। आरो जोंनि बर'नि दल संगठन, रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो दानि जिथु गभर्नमेन्ट थानाय बिथांमोनखौ आपिल खालामहरनांगौ, जाहाथे नैबे हाइकर्टआव जायै खामानिखौ बिथांमोनहा जाहाथे सुप्रिम कर्टआव लांफिननानै माबा मोनसे राहा लामा दिहुननायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मोजां लामायाव लाफिननो हागोन नामा, उदां अख्राङाव लाफिननो हागोन नामा, बिनि प्रसेसखौ जोङो बयबो रायजो राजाफ्राबो आपिल खालामनांगोन। आरो जोंबो दिनै आपिल खालामदों। गिबि आं बेखौनो बुंनो लुबैदों, दानि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' आरो डेपुटि चिफ गबिन्द सारमोननिसिम जे दिनैहाय सासे सिगनेटरि हिसाबै जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सहि होनाय उनावनो नेम मथेब्ला दिनैहाय बियो गनायनि मोनसे हाबाफारि थाफानांगौमोन। मानो होनोबा दिनै जोङो गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आखाइ हाथियार लाग्रा संगठनफ्रा एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जादोंब्लाबो, नाथाय सुक्तिनि उनावहाय बेफोरबायदि लिडारफ्रा बा केस थानायफ्राबो दिनै गयोमोन। नाथाय जोंनि एक्स एनडिएफबिनि बेलायाव रन्जन दैमारि सारा थांनाय 2020 27 जानुवारियाव जुदि मोनसे गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जालांदों, बेखौ नायोब्ला दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गनांगौमोन। आरो बिथाङा सासे सिगनेटरि हिसाबै बर' रायजो राजानि गेजेराव फैनानै जिखिनि मोनबोबाय, बिटिआर एकर्डनि जिथु एमअ क्लसफोरखौ लानानै बिथाङाबो रायजो राजाजों मावनायनि मोनसे सुबिदाखौ सरकारा होनांगौमोन। नाथाय बे दिनै जायाखिसै, बे जोबोद दुखुनांथाव। आं बेखौल' दिनै बुंनो नागिरदों, जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनो नागिरदों, नोंथांमोना प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे, बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे, नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेमब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेमब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्थआव मोनसे एसेमब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ। बाहाय गासैबो एगेन्स्टनि खोथा नङा, बिपिएफनि जेसेबांनाखि एमसि एमएलएफोर दं, बिथांमोनहा बेखौ मदद खालामनांगौ। दा बेखौ बिल पास खालामनानै दिसपुराव फाथायनांगौ। दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय सावरायनांगौ। बेखिनिखौ जों लाजानो लुबैदों एक्स एनडिएफबि हिसाबै, बर' रायजो राजा हिसाबै। दा बेखौ जों खावलायदों, अन्नानै जाहाथे प्रमद बर' सारा बेखिनि इनिसियेटिभखौ लायो, बेखौ जों एक्स एनडिपिनिफ्राय खावलायबाय। जुदि बेखौ लायोब्ला जोंल' नङा, गासैबो बर' रायजो राजायानो बिराद गोजोननाय थागोन प्रमद बर'निसिम। आरो बिथाङा बेखिनि खामानि मावनो हायोब्ला आरो बिथाङा उनावहाय हयथ' गाव जि सिन्था धारा खालामनाय बे मोजांसिन जाना फैगोन, आं बेखौ नुदों। आरो जोंनि गेजेराव दिनैहाय माखासे मा होनो ससियेल मिडियायाव जोंनि गेजेराव गावजों गाव होलायबाय थानाय, बखिलायबाय थानाय, बेफोरबो जोंनि गेजेराव सोरबा मोजां बुङो, सोरबा गाज्रि बुङो, सोरखौबा सोरखौबा रायो, सोरखौबा दुखु मोननाय फोरमायलायो। थिग बेफोरबायदिनि गेजेराव जोंनि ससियेल मिडियानि जिखिनि होनाय, बेफोरबो जोंनि गेजेराव बिराद रियेकसन जालायदों। सोरबा सोरबा रेसपन्सिबिलिटि गैया, नाम खारिलायनाय, गाज्रि गाज्रि मुं सोलायनाय, जाहाथे नैबेफोरखौबो रन्जन दैमारिनि सारनि जिथु केस, दुखु समावहाय गावजों गाव बेबायदि नांलायनाय खमलायनाय बा खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थेफोरखौ जाहाथे एसे बयबो कन्ट्रलाव थालायलायनानै जाहाथे साइलेन्ट थायो। दा बेनिखायनो दिनै जोङो नैबे एक्स एनडिपिआ दिनै ज' जानानै जोङो गभर्नमेन्टनि सेर थाफानानै जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो जेसेबां हायो एसेबां जोङो दिनैहाय प्रमद बर'नि बा बिटिआर सरकारनि मददनि गेजेरजोंनो दिनै जोङो थांफानो लुबैदों आरो जों थांफागोन। प्रमद बर'आ जोंखौ चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहोनांगौ। चिफ मिनिस्टारखौ जोंखौ लोगो हमहोखांनानै जों चिफ मिनिस्टारजों जेब्ला रायलायखांगोन, रायलायखांनायनि उनाव आरोबाव जोङो माखासे दिल्लीनि हम मिनिस्टार अमित शाहजोंबो जोंखौ लोगो हमहोनांगौ। जोंनि गेजेराव सुबिदा उसुबिदा माबोरै मावजायो, माबोरै मावजाया, मानि थाखाय बिदि जादों, हयथ' बेफोरखौ जाहाथे जों एसेब्लाबो जों मिथिनो हायो, जों आइडिया जों लानो हायो, जों माखासे नियम निथिफोरखौ जों सोलाय सोल' खालामफिननो हायो। बेनिखायनो दिनै जोङो बेसिकेलि एक्स एनडिपिनिफ्राय जों जयेन्टलि दिनै बाव जोङो गोसो गोसो खुसियैनो नों आं गैयालासेनो दिनै जों बाव मोनसे प्रेस रिलिज होनाय जादों। बेनिखायनो प्लिज प्रमद बर' चिफ, नोंथाङा जाहाथे जोंखौ जोंनि नांगौ बायदि जाहाथे नोंथाङा जोंखौ मदद खालामो आरो चिफ मिनिस्टारखौ जोंखौ खेबसेबाबो लोगो हमनायनि थाखाय मदद खालामो। आरो चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो आङो खावलायदों, जाहाथे साराबो जोंनि मोखांखौ नायनानै, एक्स एनडिपिनि 30 बोसोर दावहा नांनायखौ नायनानै बा बिटिआर एकर्ड थांनाय 2020 27 जानुवारि एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै जाहाथे चिफ मिनिस्टाराबो साराबो जाहाथे दिल्लीयावहाय हम मिनिस्टार साब बा प्राइम मिनिस्टार बिथांमोनखौ जाहाथे लोगो हमनानै जोंखौ मोजां गाज्रि मोनसे खबर लानानै जाहाथे मोनहोनो हायो। बे मोजां गाज्रि रिपर्टखौनो जाहाथे जोङो माबोरै मावजायो, माबोरै मावजाया, बेखौ जों समाजनि गेजेराव मावलांना ज' ज'यैनो जों खामानि मावलांनो थाखाय जों नाजादों। बेनिखायनो प्लिज आं बेखौनो खावलायदों, बयबो जोंनि गेजेराव ससियेल मिडियाआव होलायनायफोरखौ जाहाथे होलायोब्लाबो गावजों गाव जाहाथे एना एनि खोथाफोरखौ बुङालासेनो दिनैनिफ्राय एसे साइलेन्टआव थानानै मावगोन, बेखौ मिजिंथिदों। साइलेन्टआव थानानै खोथा बुंगोन, बेखौ मिजिंथिदों। आरो प्रमद बर' सारनि सायाव जों 100% बिसास थादों, जाहाथे सारा जोंनि नांगौ समाव जों लोगो हमनाय समाव जाहाथे सारा जोंनो टाइम टेबोल होयो, जों बेखौ आसा थिदों। नङाब्ला जोंनि नांगौ बायदि समाव जुदि टाइम टेबोलाव जुदि रायलायनो थांनायाव जुदि होआब्ला नोंथाङाबो सानसे समावहाय बर' रायजो राजाजों दुखु मोनजागोन। आरो जोंनि जुदि मावनो थांनाय बेखिनि समावहाय जुदि जोंबो समा जुदि बेबायदि बेक जालांबाय थायोब्ला नोंथाङाबो जोंनो मालाबा समाव दोरखार जानानै जुदि जोंखौ लेंहरफिननांगौबा हयथ' बे टाइमा जुदि मिलायाबा हयथ' प्रब्लेमबो जाहैनो हागौ। बेनिखायनो प्लिज अन्नानै दिनै जों जिखिनि इउनिटि जानानै रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैबो जेलाव थानाय लिडार आरो केडारफोरखौ बरनफिननांगौनि सार्थआवहाय दिनै जोङो आसा मिजिंथिदों, प्रमद बर'आ जोंखौ मदद खालामगोन। बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय। Thank you. दिनै एक्स एनडिपि हिसाबै जों बेखौल' साननांगौ बाथ्रा गैया। बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा बुजिनांगोन, मोनफ्रोमबो दलं गदना बुजिनांगोन। जोंनि बर'नि गेजेराव जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर दङ, जों बुजिनांगोन जे दिनैहाय बिराद गिदिर जुदि बिपद जाबायब्ला जोङो दिनैहाय माबा मोनसे जों डिसिसन लानांगोन। जे जायगायाव दहाय सिगांनि बिबुंथिगिरिया बुंलांदों, जेनेबा दिल्ली बायजोआवबो रायजो सभायावबो जोंहा सासे एमपि दंखायो। बिथाङा जेसेबां हायो इसेबां रोंगोरा नार्जारि सारनिसिम आं खावलायदों, रोंगोरा नार्जारि साराबो जाहाथे रायजो सभा एमपि हिसाबै नोंथाङाबो जाहाथे रन्जन दैमारिनि सायावहाय बा जेलाव थानाय गासैबो लिडार केडार्सफोरनि सायाव जाहाथे अन्नानै जिखिनि भुल जालांदोंबा बेफोरखौ जाहाथे खमाखौ बिनानै बोरैबा जोङो उदां अख्राङाव लाबोफिननो हागोन, बिनि थाखाय बिथाङाबो मावनांगौ। आरो जों खौसे जानानै जों आवगायलांनांगौ। गासैबो दल संगठना आंनिब्ला खेबसे मेसेबनानैब्लाबो। आगोलनि एना एनिखौ नागारजोबनानैब्लाबो जोङो खौसेयै मोनसे मा होनो, बै समाव जेरै बिएनसि मोनसे सोदोब दङमोन, बे बिएनसिनि सोदोबजों जों खौसेयै रन्जन दैमारि बा जेलाव थानायनि समस्याखौ जों सावरायनो थाखाय मोनसे परिबेस लानो हागोन नामा? बेफोरखौबो जाहाथे गोरों गोराफ्रा, दल संगठनफ्रा जाहाथे समखौ होलायोब्ला, सिन्था धारा खालामलायोब्ला, जों बेखौ आसा मिजिंथिदों, जाहाथे बे साक्सेस जायो, मदद मोनो। बेखिनिखौनो आं बुंनाय जाबाय।